हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ मानि सायाव लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिनो मोनगोन। गिबियावनो आङो नोंथांमोनखौ बुंग्रोनो सानो, मानोना आं दा खामानियावसो दङ। नोंथांमोना हयथ' गारि डिस्टार्बबो खोनादों जानो हागौ, माने लामा सेरावनो मेन रड सेरावनो नालाय, बेनिखायनो होमब्लाबो आं भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो गोसो जाबाय आरो। बे भिडिअआनो जाहैबाय आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय आंनियावहाय स्ट्रिक फैदों। माने आं बेखौहाय 7 दिननि गेजेराव बोखाराब्लानो आंनियावहाय स्ट्रिक अलरेडि हरखाबाय आरो। दा आंनाव फैथ'वाखै, अनलि नटिफिकेसन दायो पेन्डिं जानानै दङ। माने आं भिडिअखौ रिमुभ खालामाबानो बियो 7 दिननि गेजेरावनो आंनियावहाय कपिराइट स्ट्रिक फैसिगोन। बिनिखायनो आङो भिडिअखौ डिलिट खालामनांबाय। आंनि जिमेइलावहाय लिंसार बसुमतारी नामजों फैदों, ओमफ्राय गाहायावहाय आरबि फिल्म प्रडाक्सन। दुखु मोनो बिदि खालामनानै होजाब्ला, माने एफा गिदिर चेनेलफ्रा बेफोरबायदि खालामनानै होयोब्ला एसे अयनाय जायो। बेनिखायनो आं सानो आरो ओमफ्राय भिडिअखौथ' जोङो गोदानखौ होआ, जोङो बेखौहाय फुराना 1 मिलियन 2 मिलियन भिउ थांखांनायनि बिसिनाव भिउ थांखांनायनि उनावसो आङो बेखौहाय रिएक्सन भिडिअ खालामदोंमोन। बै मोनसे एलबाम गोरबो बिखा होननाय मोनसे, ओमफ्राय मोनसेया जाबाय बै खिथेरनि ट्रेलार, बैखौहाय मोनसे बे खिथेर फिल्मनि ट्रेलारखौबो 6-7 मास जाखाबाय बिसोरो हगारनानैहाय। ओमफ्राय बेयावथ' आं नोंसिनि भिडिअल' हगाराखै, बेयावथ' आङो रायजो राजाखौहाय बिदिनो मदद खालामनो, हेफाजाब खालामनो, नायनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामनो, नैबेबायदि बाथ्रा बुंदेरनानैसो आं बे भिडिअखौ होनाय जादोंमोन। दा बिसोरो आंखौहाय कपिराइट स्ट्रिकनि थाखाय हरबायब्ला आंबो डिलिट खालामनांबाय। जेबो नङा दे, हयथ' रिया मेडामा हराखैबो जानो हागौ, बिनि स्टाफनि मानसिफ्रा हरदों जानांगौ। आङो एसेबांबो बुंला। बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोग्रा, बर'नि राव हारिमुखौ लाखिग्रा होनलायनायखाय आंलाय हारिनि माबा मोनसे मोजांनि थाखाय मावोसो सानदोंमोन, नाथाय बेफोरबायदि नङा। बिथांमोनाबो रांनि लबावसो खारो, बेखौ दा नुबाय आरो। बिथांमोना रांनि लबाव गैयालाथ', थाखानि लबाव गैयालाथ' हारिनि साननानै मावदोंमोनब्लाथ' बेफोरबायदि स्ट्रिक होलायनाय नङामोन। आङो बेखौ सानो सिदा। आङो खेंख्रा खेंख्रि बाथ्रा बुंनो गोसो गैया, आङो डाइरेक्ट सिदा बुंगोन। बिथांमोना बिदिनो गोदान फिल्म ओंखारनाय समावहाय निउस बिजिंफ्राव, खौरां बिजिंफ्राव बुङो, जोङो बेजोंनो हारिनि कालसारखौ, हारिनि रावखौ लाखिबाय थागोन। खुगायावल' हारिनि राव बुङो, नाथाय बिसिनाव हारिनि जेबो सेन्टिमेन्ट गैया, आं दिनै सानो आरो। मानोना हारिनि मावग्रा मानसिया बेफोरबायदि मालायखौहाय अयनाय खालामहरना, माने मेगन सानानै बेफोरबायदि स्ट्रिक खालामहरना, आङो बेखौ सानो आरो। दा बिथांमोना थाखानि उनावसो खारनो, बिथांमोना रायजो राजाजों मोजां मोनजानो थाखायल' माने हारिनि मावनाय होननानैहाय बिथांमोना बुंनानै लायो। जेरै जोंनि बर'नि पलिटिकेलाव जेरै दा जागासिनो दङ, रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ, बड'लेण्ड लाबोगोन होननानै बहुद दाबियो। जेब्ला देरहाखांबाय अब्ला कि फुदा रायजोफोरखौ बिसोरबो नायफिना, बोजों बड'लेण्ड बोजों बर' हारि। थिग बेबो मोनसे आं सानो आरो, जोंनिनोखि बे फिल्म बानायग्रा नैबे मानसिफोरखौहाय आं बेफोरबायदि सानो आरो। खिन्थु आं दुखु मोनदोंलै बेफोरबायदि खालामजानायनि। माने हारिनि मावग्रा, हारिनि राव हारिमुखौ लाखिग्रा फिल्म प्रडाक्सनफ्रा बिदि मालायखौ अयनाय मावा, आङो बेखौ सिदा सानखायो आरो। नोंथांमोना मोजां मोनो ना गाज्रि मोनो बियो नोंथांमोननि खोथा। बेफोरबायदि हिंसा खामानि मावग्राखायनो आं नायनोनो बायो बर' फिल्मखौहाय। माखासे डाइरेक्टरफ्रा गावसिनि फिल्मफोरखौहाय प्रम'सन खालामना होनोसो बुंबावो, नाथाय बिसोरनो स्ट्रिकसो हरो आरो, जे आं 7 दिननि गेजेराव बेखौ डिलिट खालामा। बियो 7 दिननि गेजेरावनो आंनावहाय स्ट्रिकबो नांगोन, भिडिअ'आबो रिमुभ जागोन। बेनिखायनो आङो दहायनो डिलिट खालामबाय। आरो 2 दंबावो, 2खौबो हरबावो ना माबावो, नायबावगोन आं, दोनगोन दाना। ओमफ्राय भिउआबो गैबावखायालै, बेयावहाय गैबावखाया, भिउसानो जाखायाखै। मोनसेयाव 1000, मोनसेयाव 2000ल' जाबावखादों। नोंथांमोना आङो मोनफा मोनफा बे स्क्रिनशटखौहाय देखायबोजोब्बाय। नोंथांमोना नायनानै मा सानो बियो नोंथांमोननि खोथासै। आंथ' जेबो बुङा, जोंथ' गोरिब मानसि जाहैबाय। बिदिनो माहाजोन मानसिफ्रा गोरिब मानसिफोरखौहाय गासिनो नारसिनो बोलो मोनो, आरो माथो बुंबावनो। खिन्थु आं दुखु मोनदों बिरादनो। बिदिनो जोंनि गेजेरावहाय जायफ्रानाखि माहाजोन जानानै थांबाय, देरग'नानै थांबाय, बैसोरो गोरिब मानसिफोरखौहाय आथिं सिङाव दोननो नाजायो, गादबनो नाजायो। नैबेनो आरो जोंनि गेजेरावहाय। खिन्थु आङो बिराद दुखु मोनदों, आरो आं दिनैनिफ्राय नायलाबो बर' फिल्म, बर' मानसिब्लाबो। खिन्थु आं बिदि खालामजाबा दुखु मोनोलै।
रावना बावना डाइरेक्टलि बिदि हरनो नाङा एबारनिफ्राय आंनावबो गोबां दङ आंबो हरजोबसिगोन बिथांमोना बुंनो हागौ जोंनि गोबां फैसा लस जायो नाथाय नोंथांमोना बे फैसाखौ दिखांखांनायनि उनावसो जोङो बेखौहाय रिएक्सन खालामना होदों आरो बैथ' मोनसेयाथ' खिथेर फिल्मनिथ' प्रम'सन बायदिसोबाव प्रम'सन भिडिअसो होननानै बुंजायो जोंनि बर' फिल्मनि होमब्लाबो बेखौबो हरबावबाय आरो ओमफ्राय बेयावबो 1000 बा भिउबाव बा बैयावहाय 2000 दङ बे गोरबो बिखा एलबाम बिसिनि चेनेलावहाय 1 मिलियन भिउ बारखांनायनि उनावसो आं बेखौहाय रिएक्सन खालामदों आरोखि ओमफ्राय गोबां मानसिनि चेनेलावनो दं बे एलबाम भिडिअआ सोर मा बुङो दा हराखै होनो ना मा होनो नाथाय नामाथ' बेनो डाइरेक्ट फैदों आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्रायनो डाइरेक्ट फैदों गावसोर मा बुङो बियो गावसिनि खोथासो आं गोलाव भिडिअ बानायला नाथाय दिनैनिफ्राय आं नमस्कारसै बर' फिल्मनि प्रम'सन खालामनाय सोरबा ट्रेलार होहोनाय बेफोरबादिखौ आं दिनैनिफ्राय नमस्कार लाबाय होला आं दिनैनिफ्राय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दुखु मोनोलै बेफोरबायदि खालामजाला एफारा बहायनाय मावहरनो नाङा भिउआनो जाया ओमफ्राय बेयावबा मा मेगन सानानै मावखो